बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि 49थि बोसोरसालिया जथुमा बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि 19थि बोसोरसालिया जथुमा बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आइजो आफादनि 6थि बोसोरसालिया जथुमा लोगोसे लखिमपुर आन्चलिक ब्रह्म धोरोम आफादनि 5थि बोसोरसालिया जथुमा खुंफुंनाया दिनैनिफ्राय जागायबाय। बे मोनब्रै जथुमाफोरखौ खेबसेयैनो खुंफुंनाया दिनैनिफ्राय जागायबाय। बे जथुमाफोरखौ बैथि दाननि 29 आरो 30 खालार खालि खुंफुंनो थांखि लानाय बायदियै दिनैनिफ्राय जागायनानै खुंफुंनाया सोलिगासिनो। गिबियावनो नोंथांमोननि रादाब बुथुमगिरिफोरनि गेजेरजों फैबाय थानाय 2023 मायथाइनि गाहाम हामलायनायखौ गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ बयनिबो जासिग्रोनाय जाबाय। दिनैयो बोखावै लखिमपुर जिल्ला दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि खुंगा 49थि बोसोरसालिया जथुमाजों लोगोसे दायो 19थि लाइमोन आफाद 6थि आइजो आफाद आरो 5थि लखिमपुर आन्चलिक ब्रह्म धोरोम आफादनि दिनै बोसोरसालिया जथुमा दिनैनिफ्राय जागायजेनबाय। दिनै जोङो बानजाय आफाद हिसाबै जोङो जेसेखिनि साजायना होनांगौ बे साजायना होनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ आरो जे गिबि हाबाफारिनिफ्राय बेखेवजेननाय जि हाबाफारि बे बेखेवजेननाय हाबाफारिफोरा फारि फारि जानानै जोबनानै थांबाय। दायो जोङो गोबां जायगानिफ्राय गोबां आन्चलिकनिफ्राय बेवहाय आइमोन बाबामोन बेवहाय नुजाथिफैदो। दा बिथांमोनखौ जोङो रिसेपसन खालामनाय जाहोनाय लोंहोनाय बे हाबाखौ जों मावफुंगासिनो दङ आरो जों आसा खालामो जे ब्रह्म धोरोम आफादनि बा ब्रह्म धोरोम सुबुंफोरनि जि गोग्गोम हेफाजाब बे हेफाजाबनि गेजेरजों जि साननैनि जि मेहेरगोनां हाबाफारि बे मेहेरगोनां हाबाफारिया खोब मोजाङैनो जाफुंनानै थांगोन आरो खोब मोजाङैनो दैदेनजागोन होननानै आं फोथायनाय दङ। दिनै मा आयदाखौ लानानै सावरायनाय दिनैयो गाहायै आन्चलिक आफादनि दिनैयो माबा दङ डेलिगेट दङ। बे आन्चलिक आफादनि डेलिगेटआ सोलिगासिनो दङ मोनसे जायगायाव। बेनि उनाव बिजाब बेखेवनाय थागोन, हारिमु बिलिफां थागोन आरो बेजों लोगोसे मोनाबिलि समाव जिल्ला आफादनि डेलिगेट थागोन, जिल्ला आफादनि लाइमोननि डेलिगेट दङ, जिल्ला आफादनि आइजोनि डेलिगेट दङ आरो बेबायदिनो माखासे हाबाफारिफोर दङ। मोनाबिलियाव जों हारिमु बिलिफां जोङो याव एरेन्ज खालामना होनाय जादों आरो गाबोनो खोब मेहेरगोनाङै गिबि हाबाफारि हिसाबै फिरफिला बिरहोनाय हाबाफारि दङ। फिरफिला बिरहोनाय हाबाफारिनि उनाव जि गेवलां मेल बे गेवलां मेल बे हाबाफारि दङ। गेवलां मेलाव सोर ओरैनो गेवलां मेलाव हाबाफारि हिसाबै गोबांथार आलासि लिंहरनाय जादों। दा बेवहाय गिबियै गेवलां मेल हिसाबै गाहाय आलासि बिरेन बसुमतारी दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि लेङाइ आफादगिरि बिथांखौ जोङो गाहाय आलासि महरै बेवहाय हांख्रायनाय जादों आरो बिनि सोलायैबो गोबांथार माने ब्रह्म धोरोमनि गियानि गुनि सुबुंफोरखौ बा धोरोम फोसावगिरि बिथांमोनखौ बेवहाय लिंहरनाय जादों आरो मोनसे गोजोनथाव खौराङा बेनो जे बेवहाय मोनसे एजेन्डा लानाय जादों। खोब मोजां एजेन्डा, आं गोजोननाय मोन्दों। शास्त्र बिजिरनाय जि एजेन्डा, जि हाबाफारि जि आयदा लानाय जादों बे खोब माने गोजोनथाव होननानै आं सानदों आरो जों बेवहाय साखाथियावनो गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि मुसुखानि थाखाय जोङो थागथियारि खालामना दोनदों, जेराव गुरुदेब कालिचरन ब्रह्मखौ साफ्रोमबो ब्रह्म धोरोम सिबियारि बिथांमोना बिबार बावनायजों लोगोसे बिथांनिफ्राय माखासे बोर बिगोन। दा बे मोनसे परिबेसबो जों बानायना दोननाय जादों आरो मोनाबिलि समाव जोंनि जाखांफुनाय सासे मेथाइ खनगिरि बिबुंसार गयारि बिथांखौ जोङो मोनाबिलि हारिमु बिलिफाङाव जोङो मुंदांखा माने मेथाइ रोजाबगिरि हिसाबै जोङो हांख्रायना लाबोदो आरो बिथाङा फैगासिनो दङ। जानो हागौ बोथोरा मैयालागि जेसे जोंखौ गुसु बा अखा बांखा खालामदोंमोन, दिनैनिफ्राय जि मोनसे बोथोरा बुस्रांनाय जि माने आखलखौ जों नुदों। दा बेवहायनो जोङो गोजोननाय दङ जे गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ थारैनो बर' समाजनि थाखाय सुबुं माहारिनि थाखाय मोजां हाबा मावबोदोंमोन, जायनि थाखाय दिनै बे मोनसे कनफारेन्सआ दिनै जों गाजा थांगासिनो दङ।